BK प्रिन्सी चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि आयदाया जाबाय बर'फोरनि सोरखौ मा मुङै मिथिनाय जायो। बर' थुनलाइनि बिफा होनना बर'आ सोरखौ बुङो? रेभारेन्ड सिडनी एन्डेल। हायेननि सुफिन होनना बर'आ सोरखौ बुङो? रुंसारि प्रमद चन्द्र ब्रह्म। बर' नायजाबनि राजा होनना सोरखौ बुंनाय जायो? रुंसारि द्वारेन्द्रनाथ ब्रह्म। हारिनि माइनाव होनना बर'आ सोरखौ बुङो? मुंख्लं बिहुराम बर'। जोहोलाव होनना बुंब्ला बर'आ सोरखौ मिथियो? रुंसारि नीलेश्वर ब्रह्म। बर' सुंद' सल'नि सम्राट होनना बर'आ सोरखौ बुङो? रुंसारि नीलकमल ब्रह्म। सुबुंथिनि थान्दै होनना बर'आ सोरखौ बुङो? मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म। फुटबलनि राजा होनना बर'आ सोरखौ बुङो? बिन'द ब्रह्म। मेस गान्धी होननानै सोरखौ मिथिनाय जायो? गुरुदेव कालीचरण ब्रह्म। बर' थुनफावथायनि बिफा होनना सोरखौ बुंनाय जायो? रुंसारि सतीश चन्द्र बसुमतारी। सानजारां होनना बर'आ सोरखौ बुङो? रुंसारि लक्षेश्वर ब्रह्म। बर'फोरनि सोरखौ अस्टार बिमुंजों मिथिनो हायो? रुंसारि कामिनी कुमार नार्जारी। अंखादारिया होनना बर'आ सोरखौ मिथियो? रुंसारि आनन्द मोसाहारी। बर' थुनलाइयाव सोर खन्थाइगिरिखौ जन कीट्सजों रुजुनाय जायो? रुंसारि ईसान मोसाहारी। पद्मश्री बान्था मोननाय बर' सुबुङा सोर? मदाराम ब्रह्म। बिथाङा 1988 मायथाइयाव पद्मश्री बान्था मोननो हादोंमोन। बर'नि बिफा एबा बड'फा होननानै बर'आ सोरखौ बुङो? रुंसारि उपेन्द्रनाथ ब्रह्म। बर' हारिमुनि रैखागिरि होनना सोरखौ बुंनाय जायो? फोरलां बाबाजिखौ।